नायदो मालायबा मा सिमां लानानै गायामोन एथ' खस्थ' गायबाय बेनिफ्राय दा नै जाहांनायावनो सेस आरो नायदो नै लोगोफोर आङो बेखौहाय कफिखौहाय रुनानैहाय जानोसै आं माबायदि रुगोन नायबाय थाबासो बुजिगोन आरो नै बे गोरा गोराखौहाय आङो ओरै जिनानै दोननोसै ओमफ्रायहाय नै बेखौ हाख'नानै बेलाय आं बिदि सेसे सेसेयैनो एवसिगोन आरो दा नै माबागोन रुसिगोन आरो थाव मोनजायैखाय आङो बेखौहाय कफिखौहाय रुनानै जासिगोन आरो ओमफ्रायहाय नै लाफाखौबो सायखाबाय आङो लाफाखौबो भाजा खालामसै ओमफ्राय आङो माबायदि मा होनानै रुयो नायलांफाबानो जाबाय आङो बेखौहाय खालि माबाल'नो होगोन संख्रिल' होगोन आङो जेबो मस्ला थस्ला बानलु थानलु जेबो होआ आरो आङो खालि संख्रिल' होगोन आङो नायलांफाबाय थाबानो जाबाय मा साइस जायो जानो माबायदि जायो आङो सारायावहाय दैखौ लाखाबाय नै दायो रेडि खालामनानै बेनिफ्राय आङो कफिखौ होसिगोन आरो कफिखौ होनोसै मोनसेनो ओमफ्राय खोबहाबनानै रुनोसै आरो संख्रि एसे होनोसै ओमफ्राय खोबहाबनानै अजा बायदि खासि जानाय बायदि नुथारो ओंखाम ओंख्रि मोनसान्दि टाइम पास खुन्दुंखौ दखाननि माबाखौहाय दा थुनायगासिनो दं आरो बियो ओमफ्राय जेब्लानाखि ओंखाम ओंख्रि मोनो अब्ला गुसुद्रायाखै नोंसानो एसे थुमफ्रुद्राय बायदि मोनदों मोनजाबा गोथाव गोथावथार मोनो बेनिफ्राय नै लोगोफोर आङो कफि रुनायखौ जानोसै आरो दा नै जि डिस्टार्ब फिसा गोनांबाथाय बिदैया बारा गैया नै गोथाव जाथारदों लोगोफोर नोंसोरबो मालाबा संनानै जानाय आरो रुनानैहाय आं बायदि माबायदि मोनजायो संख्रिबो एसेल' होनांगौ बारा बुरजा होनाङा ओमफ्राय दैखौ बुरजा होदो ओमफ्राय रानजासे गोदौ होथारनांगौ आरो होमबानोना बे कफियाहाय गुरै गुरै जानानै गोदै गोथाव जाथारो नै आंना थिखा लाजोब्बाय आलासि फैदोंमोन आरो जोंनावहाय ओमफ्राय थिंख्लां जादों दा दुस्थ'खा थिंख्लां जानायानो खनैलाय जालाय खालामबाय थायो आरो दुस्थ'आनो जाबावदों नोङो दाजासे बारा जानाङा गोखैखौ बारा जानाङा दाजाखा आलासि दोनफैदों जोङो दुब्लिबारि नायसाय गय गायदानाव माबायदि थालिर थुलिर सेस खामजोब्बाय थालिरबो खामदों गयबो खामदों जा लस जाबाय नायसाय सोरबा सावनायाहाय ओरै बारबोनानै नैबेयावहाय गयाव नांदों गया गायदानसोमोन सिमोनसो गायदोंमोन नै देग्लायनो लस होमब्लाबो नायदो मालायबा मा सिमां लानानै गायामोन एथ' खस्थ' गायबाय बेनिफ्राय दा नै जाहांनायावनो सेस आरो नायदो गुवारथारमोन आरो नै खाथियाव थाना नायफैलायबावबायसो आङो आद्रिनो जि लस मोनबाय आं मालाय
मोजां आदा थांदो आदा बाय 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 होनदो थांदो सिन्देल गोदो जादों थांदो गाखोलांदो जों नेबाय थानाथ' नै एन्जर गुदुङा थांदो बोख'दो आनैखौ फैफिनबा बेयाव दुगैला हो दुगैला जि लाबोआखै दुगैया दा गोजांलांगोन ना एफा गोजानाव फन